हागौ। आंनि फिसाया गोबाव समनिफ्रायनो 2021निफ्रायनो गेस्ट्रिक आलसार जानानै बेमाराव भुगिनानै दङ। फार्स्टआव अपारेसनबो जाबाय, बेनि उनावबो दासिमबो मोजां क्लियार हामाखै बियो। फार्स्टआव अपारेसन जानायाव गोबां लाख लाख थाखा रां थांबाय। अपारेसन जाजेननायावनो 22 लाख थांदों। ओमफ्राय दिनैसिम बिदि ट्रिटमेन्ट लायै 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 गोबां फैसा थाखा थांजोब्बाय, गारि मथर सब सना रुपा हा गासैबो थांजोब्बाय। दायो बेखौ फाहामथाय होनो न'खराव जेबो राहा लामायानो गैला। रायजोफोरनियाव एसे अनसुंथाइ मोनगोन साननानै आङो बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों आरो बिटिसि गभर्नमेन्टखौबो आङो खावलायनो सानदों, जाहाथे आंनि फिसाइखौ आङो ट्रिटमेन्टआव लांनो हायो। दायो मास मोनसेनिबो सम गैला, बियो मोजां ट्रिटमेन्टआव लांनो हायाबा बियो डक्टरा माने थानाय नंला होनदों। बबे बबे हस्पिटालाव? चेन्नाइ एपल' हस्पिटाल आरो हायद्राबाद एपल' हस्पिटालाव। बिनि उदैया अपारेसन जाखांनानैबो फारसेथिं पेकेटसो लायो। बे पेकेटआ माने सानसेयावनो दैलि चेन्ज खालामबाय थानांगौ। बे पेकेट खिग्रा पेकेट लाग्राया मोनसेयावनो 1000 लायो। बेफोर खरसखौबो एकदम माने दायो दिहुननो हाला बायदि जाबाय आरो बेथ' बे दायो बेहा गोदोनायावबो स्टिम सोनानै दोनदों, बेखौ माने 3 मान्थसआवनो चेन्ज खालामबाय थानांगौ जायो। बेखौ चेन्ज खालामाबाथाय बियो थानाय नंला आरो। दासिम बेसे गोबाव जाखो बेबायदि? दासिम 2021निफ्राय दायो 2026 जाबाय, बिसिमहालागै दायो बियो माने क्लियार मोजां जायाखै आरो। आं बिटिसि सरकार हाग्रामा सारनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदों बेखौ ट्रिटमेन्टआव लांनो थाखाय। हायोब्ला रायजो राजायाबो एसे अनसुंथाइ हरदो। न'खरनिफ्रायथ' गोबां नायबोबाय, गोबां लाख लाख थांबाय, माने जेबो थाइसेबो सम्पथि गैखाला। बिजनेस गासैबो धंस' जाजोब्बाय बे बेमारनि थाखायनो। हाग्रामा सारखौ अन्नानै आंनिसिम हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।